ओइ आदा र' मा खबर? आं नोंसिनावसो थांनो नागिरदोंमोन माथो थांनो नागिरखो नोंलाय? मानो? हिनजाव गोदान लाबोबाय होनलायब्रा नोंहा? हाब मानि हिनजाव गोदानब्रा बबेनि? सोर खिथा नोंसोरलाय? सोर खिथाया? हाब गामियाव बयबो मिथिजोबनानै दङ थगायलायबावोब्रा नोङो। लागाव गामियाव बयबो मिथिबाय। माथो नोंखौ नोंलाय? गामिनि मानसिफ्रा दिनैनिफ्राय नोंनि हिनजाव गोदानखौ नायफैनाया सुरु जासिगोन। टाउननि बिहामजोआ माबायदि होननानै बयबो नायनो हांखुर जानानै दंजोबो। थैबायलै हिनजाव गोदान नङालै जोंफ्रु बाबुनि नानिनि लोगोसो। मालाय फरिखा जोबनायखायसो आलासि जानो होननानै बिसोरजों फैफादों। मा खोनालाजोबनानै दङ। होद नों जाम्बा जाम्थाबाबो बिराद थगायनो रोंगौब्रा आदा। थौ बाजै गोदानखौ आंबो नायफानि। थैखाबायलां थाब दोनलाबाखि जाबावगोनलै बे गासिबो बदनामसो जालाजोबसिगोन। दोनलांनो मोनबावो नोङो हाथासुनि होनानैसो होनसै जोङो। जायालै जाया जोंफ्रु एकदम जाथारा। दख'ना गाननो रोङा खामानि दामानि मावनो रोङा उन्दुगादुरि। टाउननि सिख्लाफ्राथ' जौ लोंग्राबावसो। बे जोंबायदि सादा सिदा मानसिजों हाबा जानो समायो नामा? जाया। हारे एथ' मोजां टाउननि सिख्लाजों फसायजादों नोङो। जोंखौथ' गामिनि सिख्लाफ्राबो फसायबावासो। गामिनिब्लाबो एसे स्टेन्डार्ड थानांगौब्रा। गाननाय जोमनाय आरो मोखांखौ साफा लाखिनांगौ जोंबायदि। आरो नोंनालाय दासान्दि मोखाङा माथो गोसोम गुफुर होननायानो गैला सान्दुं खामजोब्बाय। मा जादों? औलै बिनि थाखायनो बिराद टेनसन आङो। साफुन क्रिम फेसवास फुनबाबो जेबो जानो रोंला। मा खालायबावनांगौथाय। हारे जोंफ्रु अबे जुगाव थांनानै दङब्रा नोंलाय? आजिखालि जानला मोनला साफुन जानला मोनला क्रिमफोर फुनजाला साइड इफेक्ट जायो मोखाङाव। अब्लालाय नों माखौथो बाहायो? नोंना मोखाङा बिराद गुफुर साफा। आङो जायखौ बाहायो बेखौ दा जेरावखि थाङा लाफाबाय थाखायो। र' आं नोंनो खिथानि। नै बेखौ नाय बेयो जाहैबाय सानरुप रेडियान ग्ल' फेसवास। आङो दा बेखौ बाहायो। सामरुप फेसवास फुनबाबोथ' साइड इफेक्ट जायोना? जेबो नङा बे फेसवासआ ना एकदम 100% नेचारेल। बेवहाय जेबो साइड इफेक्ट जाया। आरो बेखौना नोङो नोंनि सिख्ला लोगोफोर बा हिन्जाव लोगोफोर दङब्ला बेखौबो फुनहोनो हायो। मानि बियो इउनिसेक्स थारमानि बेवहाय हिन्जाव हौवानि जेबो फाराग गैया गासिबो बाहायनो हायो। बा होनबाथ' मोजांलै बियो। मा मुलाम्फा जायो बेखौ फुनबा? नाय जोंफ्रु बेवहाय माखासे जिनिस दङ हो। बेवहाय बेम्बु एक्सट्राक्ट लेकराइस लेमन आरो टार्मेरिक लोगोसे बेवहाय मेन्थलबो दङ। बेम्बु एक्सट्राक्टआ जाहैबाय नोंनि मोखांनि गोसोम गोफा सिथर सिला जानाया बेखौ समान खालामो। आरो लेकरिसआ जाहैबाय नोंनि मोखांखौ एकदम रोजा खालामना होगोन। आरो लेमना जाहैबाय नोंनि मोखांखौ सिंनिफ्रायनो गुफुर जोंखांहोनायाव हेफाजाब खालामो। आरो टार्मेरिकखौथ' नों मिथिखागौ। बेजों लोगोसे बेवहाय मेन्थल दङ। बे मेन्थला जाहैबाय नोंनि मोखांखौ गुसु थान्दा फ्रेस लाखिनायाव बिराद मोजां हेफाजाब होयो। माखासे मुलाम्फाखौथ' नों बेखौ बाहायबाय थाब्लासो आरामसे मोनथिगोन। बेखायनो नों बाहायदो। होमबाथ' बिराद मोजां बुस्थुलै बियो। नों बहा मोना? बेखौ ना अनलाइनाव नोङो गोरलैयैनो आरामसे मोननो हागोन। जुदि नोंनोबो नांगौब्ला ना अनलाइनाव बिहर। बेनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसन आरो कमेन्टआव पिन खालामना होखादों। होद होनबालाय आंबो बिहरनोसैलै। लोगोफोर नोंथांमोना जुदि नैबे सानरुप रेडियान ग्ल' फेसवासखौ जुदि बाहायाखैब्ला खेबसे बाहायनानै नाय। आं बेखौ बाहायनानै बिराद मोजां मोनदों। दा नोंथांमोनाबो बाहायोब्ला मोजां मोनगोन आंहा फोथायनाय दङ। आरो बियो ना हिन्जाव हौवानि जेबो खोथा गैया। माने इउनिसेक्स थारमाने सेंग्रा सिख्ला हिन्जाव हौवा बयबो बाहायनो हायो। दा नोंथांमोना बाहायदो खेबसे। बिनि लिंकखौ आङो भिडिअनि डिसक्रिपसन आरो कमेन्टआव पिन खालामना होखादों। बै लिंकआव थुनानै नोंथांमोना अर्डार खालामना लाबानो जाबाय। होद जाबायलै आंनाबो। थौ होनबालाय बाजै गोदाननि दै गिलासि लोंनानै फैनां। बुजिबाय आं। बे हिन्जावखौ आङो न'आव दोनबाय थायोब्लाना बोरैबाबा लाथाय मारनांनोबो हागौ आङो। बेखौ थाब दोनलाङाबा जानाय नंलालै। लेखा गोरोंब्लाथ' देनां उनाव साख्रि मोनबाय बायबा खम उदां मोनजाबाय थागोन नों। आरो बेखौनो दोनलांनो होनबाय थायो नोङो। उदां सान्दुङा हाथारलाङो साथाया र'लै र' जोमग्राया हनै बुद्रुबाय थिखोनो हायाखै। र' थिखोगोन ना। गावनो गारिसिम हारसिं थांनो हाथारोमोनलै। आंनि जानानै बै गारि सुनाखौ दोनलांनो हाला नोङो। जाया ओहो जाया। बे साख्रि मोनबा आंखौ बान्दा बादि बाहायगोन। लोगोसे आंनि खामानि मावनायावबो बिराद डिस्टार्ब होखागोन। ना गावनो मावनो रोङो ना जोंखौनो मावनो सुख खालामो। ओरैबायदि बाहायगोन बियो। आयौ मा खालामनाय जाखो बिलाय? खानस्रिखियो दा दांलाबाय। आयौ मा खानस्रिखिनाय बिलाय? दांजाया बियो थनलाबायो। आया हाय जाम्बि एद बोरैबा गथंल' आरो हाबबावबाय। आया मा गथ' गोरलै बायदि।
आच्छा र' नों खामानि मावनो लुगैदों ना बेखौ गेट जेराव हमनानै ओरै बोलां दे जों थननि मारै बिब्दि औ बिदिनो गेट जेराव हम फारनैजों ओमफ्राय हरै बोलां दे बोलां गैलालै न' दाना फैजोब्बाय है मानो बिदि खालामखो नोंलाय एफा खस्थ' साखानाय न' एफा खस्थ' साखानाया बोरो मा जादों मा जाखो होनदों नायलाय खानस्रि खिना होजोब्बाय बेखौ केम्फरजों नांगौआ दाना एफा मोजां जाखाबायमोन जोंहा ओमफ्राय माथो खालामनांगौमोन बिखौलाय खामानिबो मावो रोङा डिस्टार्ब मा खालामनांगौ बेलाय मोसौ दुरुङा जजोबलाय लांबाय मोसौ दुरुं सानायखौ नुवाखै नामा मोसौ दुरुंखौ बिदिजोंसो सायो आरो हाथायाव फाना दालाय जों आबादारि आबाद मावग्राया बेफोरखौ हाथायाव बायो नामा जोंनाव दंजोबखायो मस्तिनि आयुहाय थांदो डिस्टार्ब न' सिङाव हाबनानै थायो खामानि रोङाबा न' हम थांदो न' सिङाव हाबनानै थायो मा मावो नों बाजै मालाय एफा मोजां साखानायखौनो जायालै जोंख्रु जाया आं बेखौ गाबोननो दोनलांगोन दाहोनानिफ्राय गाज्रिसिन बाहायगोन बे आंखौ माबा एखनब्ला उन्दै लाहोनाय माबा एखनब्ला साथा हमना होनांनाय माबा एखनब्ला गावनि बायदिसिना जादों होननानै बुंनाय जाया नों थांनो माइ थांदो आंहा मा गामियाव हिनजाव जोबदों नामा बेयो गावबो मावनो रोङा जोंखौबो मावनो सान्थि खालामनाय नङा आरो हजों न'आवल' ब्लद थानानै थाहैबाय थादो सप्तासे गाहाम जादो माखौबा बाजै खुलुमबाय बाजै आं खोनासंनो लुबैनाय सोदोबखौ खोनाबाय आं दिनै रोमै आलासिनो जिरायग्राया होफैदो बाजै हिनजाव गोदान नायफैग्राफोरनो हिनजाव गोदानासो होनांगौ जिरायग्राखौ हो नंगौ नामा दे माबार हरदो दा आदाया नुफैबा आनजादाव फेल जालायगोन नोङो ए फै आगै फै ओरै जिरायफै नै जिरायदो दे आगै जागोन बाजै रोमै आंना फिसाया बहा थांखो ओमफ्राय आंना फिसाया नोंना फिसाया बाजै बै लामायावसो लोगो मोनबोदां हाव बिथिं थांदोंमोन ए होनबा आंखौ नायनो फैग्राफोरनो रायजो राजाफोरनो साहा लोंहोनो सिनि साफा लायदों खोमा फंकस आरो रोमै नोमबाजै बायदि टाउननि सिख्ला समायना मोनब्ला नागिरना होदोलै आंबो हाबा लाथारसै नोंहा टाउननि सिख्लासो नागिरदों हनै जोंना आदाया टाउननि सिख्लाखौ नाङा होननानै माबा गोरानिफ्राय गोरा आनजाद लागासिनो दङ फ्लरिखौ बे बदाजाद मानसिफ्रा बिदिनोलै फंकस समायना मानसिखौसो गाज्रि होनो लाया होनबाबो आदाखौ खायदा बायदा बाहायनानैबाबो लाहोथारगोन आङो जागोना जायाथाय खायदा बायदाफ्रानो आंथ' जाया बायदिसो मोनदों ओइ फंकस नों सब समाय नेगेटिभ बाथ्राल' बुंबाय थायोहाय मा बिबाजै लानो फसाया नामा नों आंखौ है बिदि नङाब्रा जोंनो गावखौ फसायनानै आदाखौ गलि होनायनि खायदा आनजादाव देरहानायनि खायदा फोरोंगासिनो दंलाय माथो खायथार बिलाय मा खायदा खालाम आं खिन्थु बुंखाबाय आं थांफिनला आं दिनैनिफ्राय नोंसिनि बिबाजै होनबा आदाया नोंखौ लाखिनो गोसो गैया नामा बाजै टाउननि सिख्लाखौनो लायानो मालाय फाल्थु होननानै बाजै बेबायदि बदाजाद मानसिखौ लाहोनो होनबाबो लाहोनो हाया बुजायबाबो लाया नोंसो बांसिन सिथाब खालामनांगोन जेरै फिसाया खामानि मावनायाव बिसिया दै बायदिना हैया होमबा अनजानाय खामानि मावनांगोन बाजै मानसिया जि सालाकहाय रिजार्भनिबाबो मा खालामनो नागिरो बेखौनो थाल मोनजोबथारो मैयानोबा नुवाखै जिबौखौ सिगिनानै आंखौ बारजाबहोनो नागिरनाया बेखौ मा थाल मोनथारदों ना रोमै आच्छा बेजोंबो जाथ्राबा आंनाव मोनसे मोजां आइडिया दंलै मोजां जागोनदांहाय ना फंकस ना रोमै देलाय खोन्थालाय माबायदि आइडिया रोमै फंकस फंकस बहा थांजोबखोब्रा सिलाव है टाउननि सिख्ला उन्दुगादुरि बहाय उन्दुबाय थाखो बिलाय फंकस रोमै आयौ बेराव सोदावबाय आं रोमै फंकस बहा थांजोबखोसैलाय बे टाउननि सिख्लालाय माथो नुवानो आयौ मा जाखो आदा मा जुमाय फेब्लाबायखो आं मा जादों जेनेबा आं मा जादों बाव जौ लोंनानै फैखो नोंलाय मैगं लायनो थांनाया
आङो लोंबाबो जाबाबो बिनानाव बे मैगं थाइगं जानाय लोंनायफोरखौ बावा दै न' आजाव न' र' दंजोबो बेयावनो लोंसे लोंनानै नै नोंदाया लाना फैबावदों एसे आग्लायनायखौ ओमफ्राय बे उन्दुगादुरिया बहा दं टाउननि सिख्ला उन्दुगादुरिया आङो दा बेखौ मोनायाव एसे लोंबावगोन आगै रोमै मिथिबाय हाबाब मालायखौ जौ लोंनायनि रायग्राया आंखौबा फेल खालामलायथारो गावहाबा बहा फ्ला लोंनानै फैखो आं लोंनाया आंलाय गामिनि रिजार्भनि सेंग्रा गेजेर गेजेर बेखौ लोंनानैसो खामानि मावो दाद मोनो दाद जांगिला मिथिबाय नोंहाथ' उन्दुगादुरि उन्दुबाय थानोसै बुफबला जोबो मोखांफ्रा आंखौबा रायो गावबा लोङो हरदोंबो लोङोमोन ना है मोना आंसो लोंनांगौ हरगोन ना हरा नोङो बायगोनलै दाम गोसासो ओरैनोबा जोङो थाल लानानैसो लोङोथ' जानला लोङा गासिबो मिथिजोबो जों गेजेर गेजेर लोङो बेखौ नोंसोर बायदि जों आवसालि दिबिलाइ सरलपारा लोंग्रा नङाथ' जोंहा गेजेराव खनसे खामानि मावनायावहाय मेङैनि लोङो हाबाब माबा नुनाय बायदि बुंबाय थाथारबायहाय बियो टाउननि सिख्लाफ्रा बेफोरबायदि गाज्रि जायो आरो मा जादों आदा मा जुमाय लोंनानै फैलाबायखो नोंलाय लोंबा जाबा बे बुंनायफोरखौ बुंनो हायो नालाय बेखायनो आङो माखासे खोथा बुंनो होननानै बेखौ लोंबोनाय जादों ओमफ्राय दा मोनायाव एसे लाबावसै आग्लायनायखौ मा बुङागौ बुंखाङा सिदा सिदिनो आंखौसो बुंखागोन नोङो बुंनांगौआ रोमै आगै पंकजखौ बुंनानै नोंसोरो गाबोननो बेखौ लानानै थांफिनदो दे आं फैसाखौ हरसिना ना मानो होनबा बे थाबाय थाबा आंहा दिगदार जागोन मानसिफ्रा आंखौ हिन्जाव लाबोबाय होननानै एकदम खोनासंना दंजोबोनो आं लाथ'वा नालाय गाबोन लांफादो दे आंखौ थांफिनगोन सानदों नोङो आं थांफिनलाथ' हट लोङा गारहरनां आसुगुर गोलाव लानाया आयै गोग्लैगोन आदा गोग्लैगोन आं जौ फैयाखैथ' बेखौ आनजादसो लानो नागिरदां गोग्लैगोन आदा गोग्लैगोन आंनि जौखौ मानो गोहरखो जेन'बा बे टाउननि सिख्लाया मानो गोहरखो गारहरबाय आङो एबारनिफ्राय दालोंखासै आंबा गोदो उन्दैयाव इसे लोंनायल' मेगनाव नायबा माथो थगायनाय नायसो नुयो नों लोंबोबायसो नामा नङासे आं लोङाखैथ' आं गारहरबायसो ज्राव होननाय खोनायाखै नै सयथि लोंमारा दा सयथिबो जौ लोङा आंखौ जौ फेदों नंदों नोङो हा आं फोथायखाथ्रा जौ लोङा लोंखुमानानै जौ लोङा आंखौ मा जौ फेदों सानदों नोङो बे जौ बथला नोंनि आनजादनि प्रश्नसोमोन मिथिबाय दा नोङो जौ लोंमारो होननानै कनफार्म जाबाय आंथ' जौ लोंग्रा हिन्जावखौ लाया दा नोङो बे आनजादावबो फेल जाबाय प्लिज दा दानसै ना आं गोदो उन्दैयाव लोंनायखायसो दा माबायदि मोनगोन होननानै लोंनायदोंमोन प्लिज आदा बे फेल मोनथामल'सै मा सिउख्रा नोंलाय बेयो जाहैबायना रिजार्भनि स्टाइल नों फेल जाबाय बेखौ ना दहाय बे आगै खोन्थालांनाया बे आइडियाखौनो बाहायनांसिगोन
हेल' लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे जायहा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय आरो मोनसे खोथा जायहा नैबे सार्म रुट्स रेडियान्ट ग्ल' फेस वाशखौ बाहायाखै आङो बेखौ बाहायनानै आंनि मोखांखौ एसे आलादा मोनदों नोंथांमोनाबो बाहायोब्ला मोजां मोनगोन आरो बियो ना हिन्जाव हौवानि जेबो फाराग गैया हिन्जावफ्राबो फुननो हागोन हौवाफ्राबो फुननो हागोन सेंग्रा सिख्ला गासिबो फुननो हायो बेनिखायनो नोंथांमोना बेखौ खेबसे बाहायनानै नाय लिंकआ भिडिअनि डिसक्रिपसन आरो कमेन्टआव पिन खालामना होखादों बेयाव थांनानै अर्डार खालामना लाबानो जाबाय गोजोन्थों।